हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेब बरायहरबावबायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामोदि भिडिअखौ स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानैनो। एक्चुअली नोंथांमोन आं दिनै मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैदों। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा जोबजासिम नायलांबानो जाबायदि। स' लोगोफोर दानिया फैदो दे जों बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि बागै एसे मिथिना लादों दे। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ gwdwi फिल्म्स प्रडाक्शन चेनेलाव आपल'ड खालामनाय जादों दे आरो नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय गोदै गोदै रावजों दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअआ अलंबार प्रडाक्शन प्रेजेन्ट बेनारनि आन्डाराव दिहुनजानाय दwhwo बर' आबुं सावथुननि दे लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजोंनो नायनो हागोन दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअआव जों गुबै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों अलंबार गयारी आरो फुजा बर' दे लोगोफोर। आरो नोंथांमोन बिथांमोनजों लोगोसे गोबां जों बेयाव फाव खालामनायखौ नुनो मोनबावदों दे। स' नोंथांमोन आं बिथांमोननि नामखौ मख'लायला दे। एक्चुअली नोंथांमोन दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे। स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय अब्ला भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। गोजोन्थों।